ওম কারুথারে প্রথম প্রণব সৃষ্টি থিতি ফাল অনকারে হরিওম তুতি বিক্রম সর্জন তার অনজয় সচি জলা নিথি বিহারি হরিওম ওম ওম दहाय आफासोर आं सामफ्रामबो बिदिनो थगाय थसि देवानि खालामनानै मोनजालांथों थाखा फैसा गोनां गोनाङा आंनाव ग्राहक फैथों ओ ओइ जुमब्रा फंबाय हा न'आव दंना गैया जाखोब्रा बिलाय ए माथो आदा इसोरसोलाय फै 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 जिराय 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 फै दे जिराय दे जागोन फंबाय दे जागोन ओइ बुरै हाब न' सिङाव माथो खालामदोंब्रा हनै हनै आदा फैदों फै ए बेवाइफोर जिराय बेवाइ औ बेवाइफोर जोंहा नै फंबायखौसो एसे गोनां जानानै दंथारोमोनलाय आंनो दसे जिरायथ' माबाफोर खौरां दङमोन नामा आदा खौराङाथ' जेबो नङालै फंबाय नाथाय लाजिथावथाव बाथ्रा बेराफारसे बुङाबाबो जाया आच्छा बे आंनाव उन्दैनिफ्राय रुवाथि थानानै देरबोनाय बे सनायखौनो आच्छा आङो बिहामजो लाखिनो सानबायमोन नाथाय नों नङाबा जानाय नङालै फंबाय बे सनाय बे रुवाथिया आच्छा आच्छा बे आंनि रुवाथिखौनो बेनो आं जुमब्रा देवानि आदा सोरबा सिख्लाया जाया होनोब्ला बेखौ ओरै खालामनानै जाहोथारगोनब्रा आं मिथिबाय आदा नाथाय मोनसे खोथा जाबायना आदा मा फंबाय मा बाथ्रा एसे लाबोफ्रा मस्लाफ्रा नोंना बेवाया बेदुं जालायगोन दानो हगार हरनाय नङालाय ए नै फंबाय नै एसे लाबोदों बेखौ लाग्रोदो न' फंबाय बेखौ लाग्रोदो बेखौनो लाग्रोदो फंबाय उनाव जाबावसिगोन दे माथो खालामबावनो नै बेवाइफोर मैया लोंखोन्दा एसे ल'थारमोन दे जागोन बेवाइफोर जागोन आलासिफ्राबो हाबबाय थायो जौआनो थालायलांला न' आदा दे लोंसाबदो दे आदा दे एसे रांफोर दंबा होलांदो बेवाइफोर खामानि खथि नैजि रां होदों ए बेल'थार बेवाइफोर बेखौ लाग्रोदो आं उनाव होबावगोन नै फंबाय खाबा दोनदो थु हाबाब थांथारसैबो बिदिबालाय गस्ला गाननां दे दा फैयोबा आदा बथल सोनानै हरफा बेवाइफोर जागोन दे बेवाइफोर दा हरफागोन आं थाथ'दो नै फंबाय जा बुंनांगौ नों मिथिसिगौलै आं बुंबायना आदा जायाबा बेखौ ओरै खालामनानै जाहोगोनब्रा मिथिबाय थुदुल' मा जाया बेलाय सिख्लाफ्रा आं हाबबानो नरम जाखाजोबो